हारिमु आयदायाव नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोन आंनि मुङा मुस्रि बिपुल बसुमतारी। आं दिनै गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै साननानै लादों। एसेबां लोब लोब मानसिनि गेजेराव आं आंनि रोजाबनाय बे हाबाफारिखौ आं दिन्थिफुंनो खाबु मोनदों। आं जोबोर गोजोननाय मोनदों। नोंथांमोना जानो हागौ बोथोर सोरबा सोरबा इउटुबाव नुखादों जानो हागौ ना। आं बिदिनो एखनब्ला सर्ट कमेडि इउटुबफ्राव एक्टिं एबा डायलग्सफोर होयो आरो एखनब्ला मेथाइबो रोजाबो मेथाइबो लिरो। दा थिग बेबायदिनो कमिटिया खावलायनाय लेखा आं दिनै जौस्राङाव मेथाइ रोजाबनो होननानै आङो गाखोबाय। मेथाइ रोजाबनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय। मेथ'खा बिबार खानाय मेथ'खा बिबार खानाय दख'ना गोथोज्रोनानै बाहे हुहे मेथ'खा खानाय दख'ना गोथोज्रोनानै बाहे हुहे मेथ'खा खानाय। सिख्लाफोरनि आदामोन मानां जाबायदों नोंसोर आदामोन मानां जाबायदों नोंसोर जोंनि मेथ'खा खानायखौ जोंनि मैगं खानायखौ बरिया बिबार खानाय मेथ'खा बिबार खानाय दख'ना गोथोज्रोनानै बाहे हुहे मेथ'खा खानाय। बरिया दैबाना जावलिया जायो आंनि गोसोआ सना फागला जावलिया जायो आंनि गोसोआ दैबाना जावलिया जायो आंनि गोसोआ सना फागला जावलिया जायो आंनि गोसोआ। बैसागु बोथोराव नोंखौनो मेगन खेवबाय रंजानाय बोथोराव नोंखौनो नोजोर नांबाय। नै फाग्लाफोर नै जावलियाफोर एदावना बाला जोंखौ नै आदुवाफोर नै जाम्बाफोर आसा खालामनो नाङा नोंखौ दुगामाना बेखार सेंग्रा नोंसोर जेरावबो उदाय रोङा दुगामाना बेखार सेंग्रा नोंसोर जेरावबो उदाय रोङा।
जेरावबो उदाय रोङा हैया दा माबोरै फिगोन जोंखो हालावबो थाङा मैयावबो थाङा मावनायाव गैया दांनायाव गैया जेरावबो उदाय रोङा हैया दा माबोरै फिगोन जोंखो जिंगा दासि सनाफोर जिंगा दासि सनाफोर जिंगा दासि जाहोगोन लोंहोगोन गय बागानजों आलो गोजोनै फिसिगोन हौवा थालिर बागान आबाद मावनानै जाहोगोन लोंहोगोन गय बागानजों आलो गोजोनै फिसिगोन हौवा थालिर बागान आबाद मावनानै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।